ड्रागन फिथाइनि आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों अदालगुरिनि फालांगिरिया। गुबुन गुबुन आबादनिख्रुइ ड्रागन आबादाव गोरलैयै रां खामायनो मोजांसिन। अदालगुरि जिल्ला भैरबकुन्दनि परिमल नार्जारिया सासे जाफुंसार आबादारि। बिथाङा साहा, राबार आरो खमला गायनायाव जाफुंसार जानो हादों। बेफोरजों लोगोसे ड्रागननि आबाद मावनायनि थाखायबो अदालगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव मिथिजायो बिथां नार्जारिया। परिमल नार्जारिनि आबाद मावनाया गोदान आबादारिफोरनि गोसो बोनो हादों। लोगोसेनो बिथाङा फोरमायदोंदि साहा बिलाइ आरो राबार बिफांफोरनिख्रुइ ड्रागन बिफाङा थाबनो फिथाइ होयो एबा रां आरजिनो हायो होननानै बिथाङा फोरमायो। नार्जारि बिथाङा गोबां जायगायाव ट्रेनिं लानायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फुलि लाना फैनानै ड्रागन फिथाइनि आबादखौ खालामजेनदों। नाथाय नैबे समाव गावनो ड्रागन फिथाइनि फुलिखौ गावनो खालामो। बेखायनो गोसो जानाय आबादारिफोरा फुलिनि गोनांथि आरो रोंगौथिनि गोनांथि जायोब्ला बिथांजों जगाजग खालामनोबो हागोन होननानै फोरमायो। फै बे समाव खौरां बिजोङाव आबादारि परिमल नार्जारिया मा फोरमायदों मिथिना लादो। समायना गंसे ड्रागननि बागान बे आबादखौ नोंथाङा मावो। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ होनो खावलायनाय जाबाय। आंनि नामाथ' ओरैनो परिमल नार्जारि। आंनि एक्सुवेलि न'आ आंग्राजुलि। आं दायो आंनाबो फार्म हाउस दङ। बे सबंगावआवनो फार्म हाउसआव थायो। बेयाव थानानै बे बागानखौ मेनटेनेन्स खालायो आरो। बे ड्रागननि आबादखौ नोंथाङा माब्ला जागायजेनदोंमोन? गायजेननायावथ' जोङो दायो रानिं 7 बोसोर जाबाय। फार्स्ट गायजेननायाव एक्सुवेलि जों ट्रेनार जानो थाखाय जायगा नागिरबाय थानायाव जोङो मोनसे इउटुबाव जों नुनो मोन्दोंमोन मोनसे ट्रेनिं सेन्टार दं होननानै हायद्राबादाव। सासे आंजों लोगोसे आंनि फंबाय जायो DPM नमल सिंह बरगयारि। बिथांजों आंजों थांनानै जोङो बिनि माबाफोरखौ ट्रेनिंखौ लाहैनायमोन। आरोबाव कुवालिटि दङ। बिनि सिगांबो जों बहुद बेलेग बेलेग कुवालिटिनि गायदोंमोन। खिन्थु फिथाइया बारा देरा, बिफाङा थाब बेमार जायो। दा बेखौ लानानैनो जोङो हायद्राबादनिफ्रायनो बे जोलैखौ लाबोनाय जादोंमोन। बे समाव लकडाउनमोनबो। लकडाउनबाबो जों फ्लाइटजों लाबोनानैबाबो जों बेखौ जागायजेनबाय। जागायनायनि गेजेरजों गोबाङानो बिनि ब्रेडखौ मोजां मोननानै बे कुवालिटिखौ मोजां मोननानै गोबां लांबाय। जों गोबां फुलिबो साप्लाय होबाय। आं नार्सारिबो साप्लाय होयो बेनिफ्रायनो। दा बिथांमोननिफ्राय जों रिजाल्टखौ मोजां मोनदों। आरो आं आंनिफ्राय बुंबावगोन जोंनि माङाइमाला थानायफोरा माने गुबुन खेथि मावस्लायस्लाय ड्रागनखौ मावोबा माने एसे साबसिन नामा। हमना ला जों जेनेबा गय गायो 7-8 बोसोर नेनाङो। ओमफ्राय जों दा रबार गायो, रबाराबो बिदिनो 8-9 बोसोर नाङो। खिन्थु ड्रागनाब्ला जोंना बोसोरसेयावनो जों बिनि फिथाइखौ मोनो आरो लाइफनि खोथा जोङो रबार गायबाबो जों ट्रेनिङाव मोननाय बायदिबा 40-50 बोसोर थाङो होननानै बुङो। दा बेसेबां थाङो मिथिया। जोंथ' गायदों। दायो 20 बोसोरसो आंनाथ' रबारा जाबाय रानिं सोलिगासिनो दं। ओमफ्राय बे गायनाया जोंना 7 बोसोरल' जादों। दा 7 बोसोरब्लाबो जों बोसोरसेयावनो फिथाइ मोननायखाय आं बुंनो सानदों बेयाव एसे मोजांसिन नामा। खारन जोङो 6-7 बोसोर नेनाङा, बोसोरसेयावनो जों बिनि फिथाइखौ मोनो आरो। जोङो मिथिनो हादों बे ड्रागना गुबुन गुबुन स्पेसिस एबा जातफोर थायो। बेनि सोमोन्दै नोंथाङा भेराइटिस थायो। भेराइटिसखौ जोंखौ ट्रेनिङाव बुंनाय बायदिब्ला जोंनि आसामाव माने 52 साब भेराइटिस दं होनना बुंदों आरो। दा 52 मा माथो आंनाबो गोसोआव गैला। खिन्थु जोङो ABCD बिदि मोनथाम कुवालिटिखौ जों माबा आखायाव लादोंमोन। ए होननानै बुङोब्ला जोंना मा नाममोनलाय गुफुर जात फैयोमोन आरो। गुफुरखौ आंबो गायदोंमोन। खिन्थु गुफुरा बाजाराव बारा सेल जाया, गोदैबो नङा, दैब्रु जायो। बेखौ आं फोजोबबाय। दायो नैबे C कुवालिटि दा जिथु दङ, C कुवालिटि दं आरो। बेयो एसे हाइब्रिद सिस्टेम। ओमफ्राय बियो गिदिरबो देरो, 250, 500 ग्राम, 600 ग्राम बिदिबो जायो। ओमफ्राय जिथु आङो मा होनोमोनलाय C होननाय मोनसे दंमोन ना, C केटेगरि, बेखौ जोङो कलकाता मेबोनि कलकातानिफ्राय लाबोना गायफैदोंमोन। बियो सेरसेयाव 6टा-7टा बिदि नांगौ जायोमोन आरो। ओमफ्राय बिफाङाबो थाब बेमार जायोमोन आरो। दा बेखौ जों बाद होनानै जिथु दा हायद्राबादनिफ्राय जों लाबोनाय नैबेखौ जों गायदों आरो बेलेगाव जों बेखौनो साप्लाय होबाय थादों आरो। नोंथाङा गोबां बोसोर जाबाय, 7 बोसोर जाबाय। दा जागायजेननायनिफ्राय दिनैसिमहाय बेसेबांसो हायाव गायदों आरो बेसेबांसो मुलाम्फा मोननो हादों एसे फोरमायनानै। गायनायावथ' आंना बेखौ 4 बिगासो जागोन नामा खना खनि। ओमफ्राय मुलाम्फा होननानै बुङोब्ला बियो फार्स्ट बोसोरावथ' इसेबां फैया, सेकेन्ड बोसोराव फैयो, थार्ड बोसोराव फैयो। ओमफ्राय दा फर्थ बोसोर माने बोसोरथाम बोसोरब्रैसोनि उनाव माने फुल माबानि प्रडाक्ट फैयो। दा बे हिसाबै आं एक्सुवेलि इसेबां माबा जोथोन लाया। आंना सासे नायग्राफोर दं, बिसोर जोथोन लायो। आं सम समल' फैबाय थायो। होमब्लाबो जिथु थांनाय बोसोरनिखौ आं जिथु आंनि हिसाब होदोंमोन, खरसा दानानै आंनि हिसाबखौ होदोंमोन 8 लाख
95 ना 85 बिदि होदोंमोन आरो बोसोरसेयाव आरो लेबार खरस दानानै एभ्रिथिं गासै खरसखौ दानजोबनानै आरो जेनेबा मेडिसिनथ' जों माबा होआ मानो अर्गानिकखौनो होयो गोबोरखि होयो ओमफ्राय स्प्रे खालायनो थाखाय किसुमान अर्गानिक स्प्रे दङ बेखौ होनाङो ओमफ्राय हाग्राफोर बुहुद जायो हाग्राफोर फुनाय माने एभ्रिथिं लेबार खरस दानानैहाय 8 लाख बिदि थायदों आरो मथा मथि एसे बारा मोनदां आं हिसाबाव गैला आरो गुबुन आबाद मावनायनिख्रुइ बे आबादावहाय खरसाया एसे खम मुलाम्फाया एसे बुरजा औ आबाद होनना बुङोब्लाथ' आं गासै आबादखौ मावबाय थायो दायो रबाराबो दं आंना 70-80 बिगासो ओमफ्राय हमनानै ला साहाबो दङ 30-40 बिगासो दा बे मोनथामनि गेजेराव आं बे मोनथामखौ आं मेन खेथि होनना लायो जेनेबा बाखि बे बेलेग खेथियाथ' खेथि बे मोनथामनि गेजेराव आं नायनानै नुदों जितु नैबे एसे मोजांसिन आरो हमनानै दा जों साहा खेथिखौबो जों दिनैनि बिलाइखौ खानानै दिनै माबा खारन हरनो हायाबा बेखौ गारनो गोनां जायो आरो रबारनि बेलायावबो जों अखा हाब्ला जों बेखौ हानो हाया बिदि थाथ'नाय खिन्थु नैबे ड्रागननि बेलायावबा बिदि थाथ'नाय गैया आरो बेनोल' बांद्राय अखा हायोब्ला जेनेबा नै दाख्लैफोर अखा हादों बिबार बारनाय समाव बेयाव किसुमान फिथाइया रिजेक्ट थांसिगोन माने बिबारा माने नाजावनाय बायदि जायोना बेना थ' दैया हाबजोबोब्ला फिथाइ एसे सेवनो चान्स थायो आरो बेवहाय सिस्टेम दङ बिदि जायैनिबो जेब्ला बिबार बारनो थफियो होमब्ला बेहाय जोङो गेला सोना होयोब्ला बे दैया हाबनो हाया होमब्लाबो जों बासायना लाखिनो हायो आरो खिन्थु इसेबां अखा हानायखौ माब्ला हागोन बेखौबो मिन्थिया आरो अखा हानाय लोगो लोगो लागायजोबनोबो जों गुवारखाय जों माने मा होनो बेखौ लागायजोबनो हाया दा बिदियावनो किसुमाना माने